बाक्सा जिला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 5-13 बोसोर सिंनि फाइनाल जोलुर बादायलायनायाव बरबरि नेहुरु जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो आरो बे फाइनाल जोलुर खेलाखौ सीके दख'रा आरो दक्षिण बाक्सा बे मोननै दख'रा आफादनि गेजेराव जानानै थाङो। सीके दख'रा आफादा दक्षिण बाक्साखौ 5 गल आरो दक्षिण बाक्साया 0 गलाव फेजेननाय जायो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फाइनाल जोलुर बादायलायनायाव आलासि महरै बाहागो लाफैनो हादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म, इएम राकेश ब्रह्म, एमएलए भुपेन बर', लीला बसुमतारिया, फैलाजे बरगयारी आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाना फाइनाल जोलुर बादायलायनायखौ हेफाजाब होयो। फैयै दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेयो फाइनालसिम सफैबाय। थांनाय 22 आरो 23 तारिखआव जोङो मोननै जन साब डिभिजन वाइसआव जोङो बे खेलाखौ जोङो खुंनाय जादोंमोन। सालबारि साब डिभिजननिखौ जोङो सिलबारिनि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंनाय जादोंमोन आरो नैबे मुसलपुर साब डिभिजननिखौ बरबरि नेहुरु गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादोंमन आरो दिनैनि जे जोबथा बादायलायनाय बेखौबो नैबे बरबरि नेहुरु गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो खुंनाय जाबाय। दिनै नुनो मोनदों माने जोंहा नैबे फाइनालाव सफैनो हानाय सीके आनसलिक कमिटि एबसु आरो दक्षिण बाक्सा आनसलिक कमिटि एबसुनि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जादों। दा बेवहाय सिगांनि रुजुनायाव जोङो नुनो मोनोमोन फ्राय जोंनि गथ'फोरा गेलेनायफोराव ओंखारबोआमोन आरो बिमा बिफायाबो हगारहरनो नागिरामोन। नाथाय आथिखालाव जों नुनो मोनदों दिनै बिमा बिफा, जोंनि गार्जेन आरो जोंनि मेलेमजिबि बिथांमोनाबो दिनै गेलेनायखौ नोजोर बोनानै बा फुटबलखौ गोजौआव लांनो थाखाय साफा गेलेगिरि दिहुननो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बिथांमोनाबो गावनि गथ'फोरखौ गेलेनो थाखाय दैथायहरनायखौ जों नुनो मोनदों आरो दिनैनि बे फाइनाल कम्पिटिसनाव गोबां माने रिप्रेजेन्टेटिभ जोंनि फोरोंगिरि बा जोंनि समाज सिबियारि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैनानै दिनै बिथांमोनखौ थुलुंगा होफैदों आरो नैबे दिनैनि बे फाइनाल बादायलायनाय नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। बयबो मिथिनाय बायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे बड'फा एफसि जोङो मोनसे टिम दानानै लानाय जादों। जाय बड'फा एफसियानोखि थांनाय मास मोनसेसोनि सिगाङाव गुवाहाटियाव जानाय जि इउथ लिग आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन बेवहाय बड'फा एफसिया सेकेन्ड पजिशनखौ जों मोननो हादों आरो सेकेन्ड पजिशन मोननायनि थाखायनो नैबे फार्स्ट पजिशन आरो सेकेन्ड पजिशन मोननाय मोननैबो टीमखौ आसाम फुटबल एस'सिएशना बेखौ आई लिगनि थाखाय नमिनेशनाव दिनै पठायहरबाय बा दैथायहरबाय। जुदि थिगैनो थाजोबो बयबो खोब समनि गेजेरावनो नैबे बड'फा एफसिया आई लिग गेलेनो थांगासिनो दङ, जेराव बाक्सा जिल्लानिफ्रायबो 3 गेलेगिरिया बेवहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों। दा ओंखायनो आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायगोन जोंनि बिमा बिफा, जोंनि माने समाज सिबियारि बयबो जाहाथे नैबे उन्दै गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगा होयो आरो गेलेनायनि जिखिनि सुबिदा बेखौ बानायनानै होयो। आं बेखौनो खावलायबाय आरो गेलेनायनि गेजेरजों देहाया गोग्गो थायो आरो बेजों लोगोसे दिनै फुटबला दिनै जों नुनो मोनदों आन्डार 13 बोसोरनिफ्रायनो दिनै साफा उन्दै गेलेगिरिफ्रा दिनै केरियार खालामनो दिनै थांगासिनो दङ। दा ओंखायनो बियो मोनसे सासे मानसिनि मोनसे बेस्ट केरियार जानो हायो। दा बे सुबिदाखौ बयबो लानाया मोजां आरो बेवहाय साफा गेलेगिरि नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो दैथायहरनो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नाजागासिनो दं।